हेलौ लोगोफोर फैलायबाय मोनसे नोंथांमोननि गेजेराव दङ गुदुं थासारिफोरखौ लानानै बे समावहाय आरोना जोबोद गिख्रंथाव थासारि जानो थांगासिनो नामा दिनैनि दिनाव बिटिसि सेक्रेटारियेटआवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि फरायसाफोरा थांबायानो आरोना बुख्रुब बुसि खालामबायानो जों नुदों बुख्रुब बुसि खालामबायानो आरोना थ' आंनिफ्राय बेनो मोनसे जियानो जा जाथाया जालांखागोन आरो जोंनि राजखान्थि हान्जायाव जायखि हान्जायावनो थाया मानो जाय हान्जायावनो देरहासार जानानै थायाखै मानो बिथांमोननिसिम आंनि खावलायनाय आरोना सारमोननिसिम नोंथांमोना बुं थोंजोङै बाथ्रायै ना आसाम सरकारनि सायाव सेन्ट्रेल सरकारनि सायाव नोंथांमोना थोंजोङै बुं जों बेखौ जों गनायना लानो हाया आरो जों थाखानायाव बिसोरो एसटि मोननो हाया बे बाथ्राखौ बुं बिसोरनि एसटि होनो मोननाय नङा एसटि होनो नाङा बे बाथ्राखौ जायफ्रा दिनै दैदेनगिरि हिसाबै जानानै दङ बिथांमोना बुं आरोना सोरबा सरकाराव थानाय लिडाराल' नङा अपोजिसनाव थानाय देरहासार जाना थानाय बिथांमोनाबो बुंनांगोन दिनै ना बिपिएफआवबो गोबां दैदेनगिरिफोर दङ दायो जोंनि बिटिसि सरकारनिफ्रायबो बुंनांगोन बेखौ होनो मोना होननानै दिनै हाग्रामा महिलारि साराबो ना आरो आसाम एसेमब्लियाव जायफ्रा एमएलए सायख'जानानै दं बिथांमोनाबो दिनै जों बुंनायखौनो खोनायाखै आरोना इउपिपिएलनिबो दं बिपिएफनिबो दं एमएलएफोर नाथाय बिथांमोनाबो फंसेबो बुंनाय जों खोनायाखै बेजोंनो लोगोसे दिनै माखासे मानसिफ्रा बिजोंमा बिजों राजखान्थिखौ लानानै हेबलायगासिनो दङ नाथाय आं बुंनो सानदों बे समाव जोंनिफ्राय बर'निफ्राय एमपि दङ लकसभा रायजो सभा बिथांमोना ओरैनो बेयाव आखाइ हेबनानै सोरनिबा बाथ्रा बुंनायखौ खोनासंनो थाखाय जिरायना थाहैनो थाखाय रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ दैथायहरदों नामा स' बिथांमोनाबो पार्लियामेन्टआव बुंनांगोन बेबादि जों बेबादि होनायखौ जों एगेन्स्ट बेबायदि होनो मोना एसटि होननानै बिथांमोना थोंजोङै गसंथानानै बाथ्राफोरखौ बुंनो हानांगोन आरोना जुदि हारिखौ रैखाथि होमारनो सानदोंब्ला हारिनि खामानि मावनो हारि जानानै खामानि मावलांनो होननानै सानमारदोंब्ला बिथांमोना बेबायदि बाहागो लानांगोन जायानो जा जिखियानो जा दैदेनगिरिफ्रा गासिबो बुंनांगोन आरोना अब्लासो जोंनि हारिया रैखाथि मोनगोन बेजों लोगोसे दिनै जों नुदों ससियेल मिडियाआव गोबां सोरबा सेलिब्रिटि बा एक्टर एक्ट्रिसफोरखौबो इउटुबारफोरखौबो गोबां मानसियानो सोंखारिदों बुंगासिनो दं गावजों गावबासो बुंनो हायो दिनै हारिनि अलखदनि समाव बुंनो हायाखै बेफोरबायदि माखासे बाथ्रा ओंखारगासिनो दङ आरोना दिनै जोङो जेब्ला सम जागोन ना उपाय गैया अब्ला जों ओंखारखानांगोनखा आरोना गासैबो आबादारिब्लाबो इउटुबारब्लाबो ना सोरबा फिल्म एक्टर एक्ट्रिसबाबो ओंखारखानांगोन आरोना मा खालामनो उपाय गैया जों गावखौ रैखा खालामनांगोन गावनि हारिखौ रैखा खालामनांगोन आरोना थ' जियानो जा सोरखौबा गाज्रि सोंखारिना सोरखौबा गाज्रि मुं सुनानै जेबो मुलाम्फा गैया दायोना जों हायोबा जोंनि जायफोरा जोंनि राजखान्थियाव थानानै दैदेनगासिनो दं बिथांमोनखौ बुंदो सोरबा फिल्म एक्टर एक्ट्रिस सोरबा इउटुबार सोरखौबा बुंनानै जेबो मुलाम्फा गैया गावजों गाव रागा जोंनायल'सो जागोन आरोना आरो बेजोंनो लोगोसे माखासे ससियेल मिडियाआव नंखाय बाथ्राफोर फोसावदों आरोना सोरबा गावथारदों सोरबा थिर गावदों बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरा बा नुबावदों एनअसि हरनायफोरा नै होननानै माखासे नाम लिस्ट आरोना गोजौनिफ्राय लानानै ना गोबां होदों नाथाय ओरैनो प्रुफ गैयाब्ला जानला मोनलाखौ होनाङा जायहा प्रुफ दं बेखौ होनायखौ जों जेबो बुंनो सानाखै नाथाय सोरबा प्रुफ गैयिखौ प्रुफ गैयालासे सोरखौबा मुं सुनानै मुं लिरना होनाय बा जाथायफोरा जायालासेनो जाथाय जादों होननानै बेफोरबायदि ओरैनो भाइरेल खालामलाबायनाय बेफोरो हुसियार जानानै था साबधान जानानै था आरोना सांग्रां जानानै था जाहाथे जेन नोंसोरबो गुबुनखौ बेबायदि जानला मोनला बुंनानै गिदिर मोनसे जाथाय जानो खाबु मोनै बादि आरोना जानला मोनला ओरैनो फोसावलाबायनो नाङा थ' दा बड'लेण्ड सेक्रेटारियेटआवहा क'क्राझाराव मा जाथाय जादों नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो।